हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ लानानै फैनाय जादों सोलोंथाइ गोनां बेकार सुबुंफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। सोलोंथाइ गोनां बेकार हौवा एबा हिन्जावफोरनि थाखाय आसाम सरकारा मोनसे आसनि बानायनानै होदों आरो बे आसनिनि गेजेरजों खामानि गैयै बेकार सेंग्रा एबा सिख्लाफोरा एबा हौवा एबा हिन्जावफोरा 50,000 रां साबसिडि एबा अनसुंथाइ मोनगोन। जाहाथे बैफोर बेकार सेंग्रा एबा सिख्लाफोरा गावनो गाव माबा मोनसे खालामनानै लानो हायो। बै 50,000 रांखौ सोरनो होनाय जागोन, सोरबायदि सेंग्रा सिख्ला एबा हौवा हिन्जावा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स गोनां जागोन आरो बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिमल' नाय। चेनेलाव गोदानैनो नेगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो गोसोम खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक खालामाखैब्ला मोनसे लाइक खालामनानैबो होदो। साबायखर। बिदिब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोननाय नैबे फर्मखौनो नोंथांमोना बेवहाय जेरै सोंदों बेबायदिनो नोंथांमोना फिलआप खालामनानै माखासे डकुमेन्ट्सजों लोगोसे नोंथांमोना जायफोर बिथांमोनानोखि बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफाइड बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै जमा होनो नांगोन। बिदिब्ला माबोरै फिलआप खालामगोन, मा डकुमेन्ट्सनि गोनां जागोन आरो बेवहाय नोंथांमोना बेखौ बबेयाव साबमिट होनांगोन, बेनि थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन गासैखौबो आं बेवहाय फोरमायनानै होगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना बेवहाय स्क्रिनाव नुनो मोनदों बे जिथु एडभार्टाइज, बे एडभार्टाइजखौ फोसावनाय जादों आसाम सरकारथिंजायनिफ्राय आरो नोंथांमोना बेखौ जुदि डिटेल्सआव मिथिनोब्ला नोंथांमोना जिथु आसाम सरकारनि फेसबुक पेज दङ नोंथांमोना बेयाव थांनानैबो बेखौ डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन। नङाब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे वेबसाइट होनानै दोनदों, बे वेबसाइटनि गेजेरजोंबो नोंथांमोना बेखौ डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन। बिदिब्ला वेबसाइटआ जाबाय डाइरेक्टर wptbc.assam.gov.in होननाय बे वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन। नङाब्ला assam.mygov.in आव थांनानैबो नोंथांमोना बेखौ डिटेल्सआव मिथिनानै नोंथांमोना गासै केटेगरिनि केन्डिडेटफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला आर्थिक अनुदान अर्थात फाइनान्सियेल एसिस्टेन्स अर्थात नोंथांमोननो अनसुंथाइ होनाय जागोन। बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि सोलोंथाइ गोनां केन्डिडेट बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला बेसेबां इडुकेसन थानांगोन बेवहाय नायदो। बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला जायफोर बिथांमोनाखि STP अर्थात शेड्युल ट्राइब प्लेन एरियानि बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। फारसेथिं जाय OBC आदार बेकवार्ड क्लास बिथांमोननि जायखिजाया बे मोननै STP आरो OBC बिथांमोननि सेंग्रा एबा सिख्ला एबा हिन्जाव एबा हौवा बे बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना फोरमायनाय बायदिब्ला उपार्जनमूलक कर्मराजेर सैते जड़ित हौवाफोर भाबे हाहायजो। बिदिब्ला नोंथांमोना जुदि गोसोआव माबा मोनसे खालामनायनि जुदि मिजिं दङब्ला बा नोंथांमोना बेफार बिजनेस बा फालांगि जायखिजाया नोंथांमोना बेवहाय मावदोंब्ला नोंथांमोना बेखौ फाइनान्सियेल एसिस्टेन्ट अर्थात अनसुंथाइ महरै लानो हागोन। बिदिब्ला दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरो मोननैसो बेवहाय नोंथांमोननो होनानै दोनबावदों। बेवहाय नोंथांमोननो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बैसोआ खमैबो 25निफ्राय 44 बोसोराव जानो नांगोन अर्थात 25निफ्राय 45 बोसोर जानो नांगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। फारसेथिंजाय नोंथांनि जिथु न'खरनि एनुवेल इनकाम, बे एनुवेल इनकामा 2 लाखनि गाहायनि जानो नांगोन। 2 लाखनि गोजौनिब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। फारसेथिंजाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि एडुकेसन क्वालिफिकेसना नोंथाङा बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला स्नातक डिग्री थारि अर्थात नों ग्रेजुवेट कमप्लिट जानाय नङाब्ला TDC कमप्लिट जानाय जानो नांगोन। सेंग्रा एबा सिख्ला एबा हौवा एबा हिन्जाव जायफोर बिथांमोनानोखि 25निफ्राय 44 बोसोरनि आरो बिथांमोना ग्रेजुवेट कमप्लिट जानायबानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेवहाय नोंथांमोननो मोनसे एड्रेस होनानै दोनदों। बे एड्रेसाव नोंथांमोना बेखौ साबमिट होनो नांगोन। बिदिब्ला बे एड्रेसानो जाबाय भैयाम जनजाति आरो अन्यान्य पिछड़ा श्रेणी कल्याण सञ्चालकालय अखम रुक्मिणी नगर गुवाहाटी 6। खनसे बुंफिनबावदों, भैयाम जनजाति आरो अन्यान्य पिछड़ा श्रेणी कल्याण सञ्चालकालय अखम रुक्मिणी नगर गुवाहाटी 6। बिदिब्ला नोंथांमोना फर्मजों लोगोसे गासै डकुमेन्ट्सखौ होनानै बेवहाय आरो मोनसे खोथा फोरमायबावदों। बेवहाय नोंथांमोना मोनसे प्रस्ताब बानायनो नांगोन अर्थात नोंथांमोना प्रस्ताब माने मोनसे प्रजेक्ट बानायनांगोन जे नोंथांमोना बे रांखौ मानो थाखाय लागोन। नोंथांमोना गांसे प्रजेक्ट बानायनांगोन अर्थात प्रस्ताब लिरनो नांगोन जे नोंथांमोना बेवहाय ग्रुपनि नामाव लादों, हारसिं नामाव लादों एबा नोंथांमोना बे रांखौ मा खालामगोन, बबे खामानियाव बाहायगोन मोनसे प्रस्ताब बानायनानै नोंथांमोना फर्मजों लोगोसे डकुमेन्टजों लोगोसे गासैखौबो जमा साबमिट होनानै बे एड्रेसाव नोंथांमोना जमा होनो नांगोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे फर्मखौ फिलआप खालामनो नांगोन। बिदिब्ला बे फर्मनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लानो हागोन।
स' बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय दङ एप्लिकेशन फर फाइनान्सियेल एसिस्टेन्स टु ग्रेजुवेट आनएमप्लयड STP OBC youths थ' बिदिब्ला राइट साइडनि खनायाव नुनो मोनदों नोंथांनि जायखिजाया पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेवहाय नोंथांमोना आथाजों सिथाबनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नोंथांनि नाम बेनिफ्राय केटेगरि फादार नेम गार्जेन नेम बेखौ नोंथांमोना मोजाङै फिल आप खालामनानै होब्लानो जाबाय नोंथाङा बबे केटेगरियाव गोलैयो बेखौ गांसे जेरक्स कपि बेयाव होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथांनि मेल पेमेन्ट फोरमायनानै हो डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होदो एड्रेस फर कमिउनिकेशन नोंथांनि कमिउनिकेशन एड्रेसखौ बेवहाय हो ओमफ्राय मबाइल नाम्बार बेनिफ्राय प्रुफ अफ आइडेन्टिटी नोंथांनि आइडेन्टिटी प्रुफ थानाय जायखिजाया भटार ID पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स आधार कार्ड बेवहाय नोंथांमोना जेरक्स कपि गांसे होफाबानो जाबाय बेनिफ्राय नेम अफ प्रपोजाल दानिया हमना लादो नोंथाङा बेवहाय नोंथांमोना बेसेबां एमाउन्ट बेवहाय नोंथांमोना मोननो लुगैयो थ' बिदिब्ला बे एमाउन्टखौ नोंथाङा बबे खामानिनि थाखाय बाहायगोन बेसेबां खरसा जागोन बेखौ बेवहाय नोंथांमोना फोरमायनानै हो लोगोसे गांसे प्रपोजाल अर्थात प्रस्ताब नोंथांमोना बेखौ एटाच खालामनानै होफाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बार नोंथाङा बबे बेंक एकाउन्टआव लागोन बेनिफ्राय बेंक नेम बबे बेंकनि बेनिफ्राय IFSC कोड बेनिफ्राय बबे ब्रान्चनि बेखौ फोरमायनानै हो बेनिफ्राय नोंथाङा जुदि आसामनि बाहेरायाव थायो नामा आउटसाइड द स्टेट नोंथाङा रायजोनि बाहेरायाव थायो नामा बेखौ फोरमाय बेनिफ्राय फोरमायोब्ला नोंथांनि बेवहाय जायखिजाया मोनसे सार्टिफिकेट बेवहाय नोंथाङा एटाच खालामनानै होफाबानो जाबाय बेनिफ्राय हाइस्ट एडुकेशन क्वालिफिकेशन लेभेल नोंथाङा बबेसिम क्वालिफाइड खालामखो नोंथांमोना बेवहाय गांसे सार्टिफिकेटजों लोगोसे बेवहाय फोरमायनानै होफाबानो जाबाय थ' बिदिब्ला बेखिनियानोमोन फोरमायनांगौआ बेनिफ्राय दानिया नोंथाङा नैबेथिं राइट साइडआव नुनो मोनदों दानिया नोंथांनि सिगनेचारखौ बेवहाय होनानै होदो दानिया बेफोर गासैखौबो जाजोब्बाय थ' बिदिब्ला दानिया नों मा डकुमेन्ट्स होनो नांगोन बेवहाय फोरमायनाय दङ थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ बेवहाय नोंथाङा कास्ट सार्टिफिकेट नोंथांनि जिथु कास्ट सार्टिफिकेट दङ बबे कमिउनिटिनि बेखौ नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन बेनिफ्राय एफिडेभिट साइन्ड नटारिनि जायखिजाया नोंथाङा जे आनएमप्लयड बेखौ नोंथांमोना कर्टनिफ्राय एफिडेभिट खालामनानै होनो नांगोन बेनिफ्राय हाउस होल्ड इनकाम नोंथांनि न'खरनि एनुवेल इनकामनि मोनसे सार्टिफिकेट बेवहाय होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथाङा जे ग्रेजुवेट कमप्लिट जाबाय बेनि सार्टिफिकेटखौबो बेवहाय होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथांनि मेट्रिकनि एडमिट कार्ड बैसो थानाय बे एज प्रुफ थानाय नोंथाङा बेखौ होफानो नांगोन बेनिफ्राय पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथाङा बेवहाय गांसे होबोनो नांगोन बेनिफ्राय फट'कपि अफ बेंक पासबुकनि नोंथांनि फट'कपि अर्थात जेरक्स नोंथाङा बेयाव होफायदो बेनिफ्राय नोंथांनि जिथु प्रुफ अफ आइडेन्टिटी थानाय भटार आइडियानो जा पान कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स आधार बेनि जायखिजाया मोनसे नोंथाङा बेवहाय होफानो नांगोन बेनिफ्राय प्रपोजाल नोंथाङा बेसेबां एमाउन्ट लागोन हमनानै ला नोंथाङा जुदि 50,000 लायोब्ला 10,000 हमना ला 20,000 30,000 नोंथाङा बेसेबां एमाउन्ट लायो बेखौ मोनसे प्रस्ताब अर्थात प्रपोजाल बानायनानै नोंथाङा गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै बेखौ नोंथांमोना इनक्ल'ज खालामनानै हो बेनिफ्राय प्रुफ अफ वर्किं आउटसाइड द स्टेट जुदि नोंथाङा आसामनि बाहेरायाव थायोब्ला अर्थात रायजोनि बाहेरायाव थायोब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे सार्टिफिकेट नोंथाङा बेवहाय गाथिनानै होफाबानो जाबाय थ' बिदिब्ला बेखिनियानोमोन डकुमेन्ट्सनि गोनांथि गासैखौबो रेडि खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे एड्रेसाव दैथायहरदो जिथु भैयाम जनजाति आरो अन्यान्य पिसपरा श्रेणी कल्याण सञ्चालकालय अखम रुक्मिणीनगर गुवाहाटी 6 थ' बिदिब्ला बे एड्रेसाव नोंथांमोना थांनानै जमा होनो नांगोन आरो बे जमाखौ नोंथांमोना फैगौ 10 डिसेम्बर अर्थात 10 डिसेम्बरसिम नोंथांमोना बेखौ होनो नांगोन अर्थात 10 डिसेम्बरनि सिगांब्लाबो नोंथाङा जायखिजाया 10 तारिखसिम नोंथांमोना बेखौ जमा होनो दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथां भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो